Aza, fैगौ Oh my god. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ दिनै आंनि बे फिन खेबसे गोदान ब्लगाव बरायफिननाय जाबाय जों दिनै गवायाव दं बेनिफ्राय जों दसे बेरायसिगोन गवाखौ दैमायावबो थांगोन जों दिनै दुगैगोन साननि भिउखौ नायसिगोन जों दिनै साननि भिउखौ नायाखैमोन गोबाव जाबायमोन बिनि सिगां जों खानाय सिनजागोन खानाय सिनजाखांनायनि उनाव जोङो एसे मार्केटाव थांगोन मा नांगौ बेखौ बायस'ना लागोन बिनि सिगांनो जों खानाय सिनजाग्रोनोसै नोंथांमोना दिनैनि बे आंनि ब्लगाव जोबजासे थालांबानो जाबाय नायबानो जाबाय जों दा खानाय सिनजाग्रोनोसै बेनि उनाव नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थालांगासिनो नोंथांमोनाबो भिडिअ थाबाय था जोबजासे नायलां मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालाम आंहाथ' गोदानखा जेबो एक्सपिरियेन्स गैया मा बुंनो मा मानो थेवब्लाबो नाजानोसै एसे जों दा खानाय सिनजानो फैबाय नोंथांमोना दसे जोंजों थाफादो रोङालै ब्लग खालामनो जा हायो बेखिनिखौ नाजानोसै लोगोफोर मायबाफोर गोरोन्थि जायोबा बिमायाथ' होखानांसिगोन नोंथांमोना नायलांबाय जि गोलाव लाखाबाय आंनि खोनाया दिनै थाख्ल' सिनजानोसै थाख्ल' लोगोफोर नायलांबाय था जानो जादोंला जाबाय दा रुमाव टसक नांगौ जादों जोंनो मोनसे टसक नायनो जों सिंगेल टसक आरो सासेनि थाखाय दुगैनोसै एसे खानायदों गोजा जाजोब्बाय मोदोमा डाइरेक्ट दैमायाव दुगैनोसै जोङो रुमाव खनसे थांना फैनोसै ओमफ्राय दैमायाव फूड लाने से जों दा और ये गांडू कितना में देगा ये कितना में देगा हाँ सर वो कितना 700 और ये 600 ला जायखिया मोनसे सिम्पलखौनो मानोथो एसेबां मोजां नांगौ ये गांडुआनो 539 ना 29 नै लिरनाय दं 529 ये मार हिटानो किंतु मार सबका सब सेम है ना सब सेम है अलग-अलग वो इसमें भी लिखा हुआ है वो बोलो मान दाम लै गानबोनो बा 389 नि हस्टेल जियानो जादला मोनसे लानोसै 500 निखौ लांनोसै इखौनो ओरैनो माथो एसेबां दाम गोसानबो लाना लाब गैया गान्दु मोननै बेखौ मोनसे आंनाथ' दंखायो बिदि बेदा गान्दुल' गैया गान्दु लाबाय मोननै सानैनिबो बेखौ बेदखौनो लाबाय आरो मोनसे थांसै जों दा जाबाय चलो उठा चलो निकलते हैं हम लोग लगा लांसै जों दा रुमाव इखौ रुमनिफ्राय फैखांना जोङो दैमायाव थांगोन दिनै
दैमायाव थांगोन दुगैगोन गामसा गानना दुगैगोन जों दैमायाव दिनै गामसा गानना गामसा जों दा रुम थांबाय दं बया गरमलै खिन्थु गवा होनबा बरे मिडियाम आरो जायगाया गोजाङाबो बाराद्राय गरमाबो खिन्थु दा गरम मोनदों मार बया सान्दुंखा ओरैबायदि सान्दुं माने बया अफार सान्दुं थांगासिनो जों दा रुमाव दोनना फैनोसै जाखिनि जिनिस लादो बे ड्रेसिं नायबावनोसै ड्रेसिं नायनानै रुम थांसै दोनहैनोसै ओमफ्राय गामसा गाननोसै दैमायाव फैनोसै थ'थ' खार नेटवर्क ट्राफिक नाङो नांथोब्रा माथो जादोंखाय खर'ला खर' देनाय खर' लानाय खनसे दासो फानग्रा बायदि नुदो होद गोजौआव लाइन थारा नांगोन थौदो दासो फानग्रा बायदि नुदो बिथांखो बेसे नांगो 200 1500 लाना फैना 200 फाननो नागिरदो अफार गवानि अफार रुम मोननोसै जों दा बिदिनो होननाय ओरै नायना खनसे दस आनथिंग्रा मिथिबाय गाबथाव बिदि 200 लिंहर गाहक लिंहर जों दा रुम मोनफैबाय जोंनि रुमाव थांसै नै जोंनि रुमा ओरैनो हेल' रुम मोनफैबाय जों दा बेनि उनावहाय दैमायाव थांसै जों नायलांबाय थादो नोंथांमोना दैमायाव थांसै दुगैनोसै बास रुमनिफ्राय फैबाय जों दा थांसै दैमाखैजा दैमायाबो खाथि एसेबां गोजान नङा थख्लायलांसै दुगैना फैनोसै गोबाव जाबाय दुगैया नोंथां माबोरै दुगैगोन थांसै बोरै दुगैनाय जायो खरबेरलाबायनोसै खर बेरनांगोन नङाबा दुगैनाया जोंनिया बिदि नङा खर बेरबासो जायो गामसा लाखाबाय जोङो होख्लायनोसै दा गामसा गानना दुगैगोन गामियाव जेरै दुगैयो बेफोरबायदि बुजायाथ' बुजानांगौ मा खालामगोन लकेलदो नों दं थांसै थब्ल' हैनोसै एसे माबोरै जायो फैनायनिफ्राय खनसेल' दुगैबाय बेनिफ्राय दुगैयाखै दैमायाव दिनै दुगैनोसै मार गरमब्रा हाब गोलोमजोब्बाय ओजोंदि जोंनि आसामाव मोनबा दा सुइटारसो गानना थानांगौमोन नाथाय दा इयाव ओरैबायदि गरम ना
नै दैया नै जोंनो नुजोबबायानो मानसिया खम दिनै नङाबा हाजार हाजार मानसि जायो बेफोर लामायाव बेखिनिया बुंजोबखायो सोब ओरैबायदि मानसि जायो माने सिजन समाव नायनांगौ जानुवारि फार्स्टफोराव नायनांगौमोन जिबायदि मानसि जायो माने बुङा आरो नोंथांमोनाबो नायदो फाइनालि मोनफैबाय दैमायाव नायदो नाय माय गड बेसेबा समायना ना दैमायाव फैबा ओरैबायदि थान्दा माने सुग्लायजोबखायो गोबां थान्दा मार हिट जायो नै मानसि दङथ' बा गोबां मानसि दं हाजार हाजार मानसि एसे खम आरो थेवबो मोनफैबाय जों दैमायाव दा दुगैनोसै बाला गोजा थै सोब थिगैनो आरो जायगाया खिन्थु मार थान्दा मोनबाय दा मोनफैनाय लोगो लोगो मार थान्दा बया सान्दुं खिन्थु बया गुसु लोगोफोर नाय भिउखौ बया गेदेर आरो दैमाया बियो बया मानसि थायो हाजार हाजार दा दिनै एसे खम आरो थेवबो दं मार मानसि दं बया मानसि दं आरो गिलायलाङो दुगैनो मिथिबायना माबायदि सिउ सिउ फैयो माने दैया ओरैबायदि फैयो गोसा गोसा दाथ' खम जाबावबायसो एसे दोहौआ Oh my god Furgana kharai khanai Wah, kau banget begas deh. Duga ya. Usah. Gebabna dia, gebabna. Oh, songkri ni kita siap songkri. Masuk. Beri benda ini juga ya. Ini lah bagus juga ya. Malah pernah kita siap sama juga. Kamu sudah mulai, boya manusia risiko je. Bisa musa.
जों दुगैखांबाय दा जोङो थांसै दुगैबाय खिन्थु बारल'बाय बिरियानि लाना थांसै जों बिरियानि पार्सेल लादोंमोन होबाय फैसाया बिरियानि लाबाय थांसै रुमाव जाहैनोसै ओमफ्राय माथोबाव दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन लाइक खालामदो अननानै हायोबाथ' शेयार खालामदो मानो होनबा साबादा आंहाथ' खालामबाय रोंखाया थेवब्लाबो नाजागासिनो सोलोंनो आसा खालामबायदि नोंथांमोनाबो अनसायलांगोन बिदिब्ला नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय